समाव दंफैयो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय दक्षिण खुलाबालि बिद्या गामियाव बे गामियावनो दाखालि थांनाय मार्च दाननि 3 अक्ट'आव मोनसे जाथाय जानानै थांदों। बे जाथायानो जाबाय दे नखरसेनिफ्राय सासे हिन्जाव मानसि गोमालांनाय एबा सासे बिमा माहारि गोमालांनाय। बे बिमा माहारिनि गोमालांनाय सायाव आङो मोनसे दुखुनांथाव रादाब एबा दुखुनांथाव भिडिअ लानानै फैदों। आंनि केमेरामेन कृपाचार्य ब्रह्मनि हेफाजाबाव आङो बे दुखुनांथाव जाथायखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि गासै रायजो राजानो आं दिन्थिफुंनो नाजालांगोन। बिथांमोननि नखराव मानि थाखाय बे हिन्जावा बा बे सुबुङा बिमा माहारिया मानि थाखाय गोमालांखो एबा मानि थाखाय खारलांखो, मानि जाहोनाव बिथांमोननि नखराव माबाफोर दुखु जारला दंमोन नामा एबा बिथांमोना बेनि सायाव बे हिन्जावनि सायाव माबाफोर अयथासार अनागारि बा इनाय खालामो नामा, बिनि सोमोन्दै आं एसे मिथिनानै लागोन बिसोरनि नखरनि सुबुंफोरनिफ्राय। आरो लोगोसे मिथिनाय बादिब्ला बे हिन्जावनि फिसाजो सानै आरो लोगोसे फिसाला सासे, बिसोर साथामबो दंबावो। बेराफारसेथिं नायनो थाङोब्ला फिसाजो सासेया एसे आहार गारबाङाखैमोन। दुखुनांथाव बेफोरबायदि फिसालाखौ गारनानै बियो मारैहाय न'खौ गारनानै एबा नखरखौ गारलांनानै थांनो हादों, बेखौ जोङो न'नि फारसे जोङो मिथिनानै लागोन। न'नि लोगोसे दङ बे गोमालांनाय सुबुंनि नामानो जादों सोमस्रि नार्जारि। सोमस्रि नार्जारिनि बिमानिफ्राय मिथिनानै लागोन दे सोमस्रि नार्जारि मानि जाहोनाव न'निफ्राय ओंखारलांदों। मादैनि मुंखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। बेखौनोथ' होनदों दा मैया दाखालि बुधबार खालिनिफ्राय 11:30 न'निफ्राय ओंखारदो। बेनिफ्राय दा न'खराव बैसिना बियाव सासे थैदो, मराखामनि रायलायनि होनना लिंहरदोंना थांदोंमोन। बेनिफ्राय आं बुंबाय थांथ'नाङा दिनै, जोंबो टाउन थांनो नांगौ, गथ'खौ लाखिनो मानसि गैया। बे बुंनायखौनो थाबाय। बेनिफ्राय आरो जावसा फैसा सोना हरबायना बे बिमायनोदो, ओमफ्राय सानैबो फैसा सोना हरबायना फैसाखौ दुरुन ओंखारना थांबाय आरो। बेनिफ्राय आरो न'आव हाबनो दायो ओरैनो बायदि गारना थांबाय आरो बिसोरो। फैसाखौ बहा दिहुननो थांदोंमोन ओरैनो? ओइ बहिनदि स्टेट बेंकआव ना? ओमफ्राय फैसाखौ दिहुननानै न'आव फैफिनदिया नामा मानसिया? फैफिनदिया। बेखौनो न'आव थांनो होनना माबानो बुंना थांदोंमोन आरो। बेनिफ्रायनो दा 3टा बाजानिफ्राय सुइस अफ फनखौ थुबाबो नाङाखै आरो। फना नाङा आरो दाना? ओमफ्राय बेनि सोमस्रि नार्जारिनि हौवाया न'आव खबर लाहरदोंना लाहराखै? लादोंमोन खबरखौ। लादोंमोन। हौवाया मिथिबाय सोमस्रि नार्जारिया न'निफ्राय थांबाय होनना? नोंसोरो बेखौ सोमस्रि नार्जारिखौ माबाफोरनि जाहोनाव रायोमोन नामा? रायामोन, नोंनि थाखायथ' मोजाङै था, जावसिया गोजानाव दङ। जानला माला फनफोरखौ रायलायबाय थानाङा आरो फन हरबाय थानाङा होनना आं निजिनि फिसा होनना बुजायदोंमोन आरो। गथ' 7 दं। ओमफ्राय दा मोजां मोननाय दंना मा बेखौ मिथिया आरो। ओमफ्राय सोरदो रायलाया सोंबा आरो जावसिनि फंबाय, ओमफ्राय बिजावजालि, ओमफ्राय बिखुनजो बेफोरखौ खबर लायो होनना बुङो आरो जों सिङाव। ओमफ्राय दा हेकामानो बुंबाबो रायलायबाबो जों मिथिया आरो। सानबेसे जाखो गोमानाया? दिनै 2 जाबाय। साननै जाबाय ना? ओमफ्राय आरो गथ'फोरा बिमाखौ नागिरगोन ना नागिरा? बे सासे नागिरो। सासे नागिरो आरोना? आहार गारबायमोन ना इयो? बे सानैया एसे नागिराखै, सोङो आरो गेजेराव गोसोखांबा आइया माला फैगोन, मानो फन हराखै, फनखौ हरनो खोथायो आरो बियो। ओमफ्राय फनखौ हरना होबा फना सुइस अफ मोननायजों ओमफ्राय बुङो आइया मानो फनखौ सुइस अफ खालामनो होदो होनना बुङो आरो। ओमफ्राय आं थगायदों आरो दा आंहा बेलानियाव माबा खामानि मावनो थांदो, गाबोन फैगोन होनना बुंदों आरो। नोंसोरो मालाफोर नांलायगोन नामा ओरैनो माबा मोनसे? नांलायबाबो बेबायदि माबायो आरो बुजायो आरो जों। नांलायनायानो गैखाया आरो। एसे मोजाङै लाबोदोबो, बिदिनो लाबोना न'फोरखौ लुना होबाय आरो मोजाङै जाहोदो, गाननाय जोमनायबो होदो, मोजाङै हारामसो आंबो बेखौ जाहोगानो नायबाय दंमोन आरो। दा मानि थाखायनो बेबायदि जादों जों आंबो मिथिया आरो। ओमफ्राय दा सोमस्रि नार्जारिनि फिसानि नामा, हौवानि नामा? सोमस्रि नार्जारिनि हौवानि नामा? धनसिं नार्जारि। धनसिं नार्जारि। ओमफ्राय सोमस्रिनि बिफानि मुङा मा? माबा सतिश बसुमतारी। जोबोद दुखुनांथाव जाथाय। मानो होनबा फिसाला 3, बे बिमाया फिसाला 3खौ गारनानै न'निफ्राय ओंखारलांदों। मानोना बे हिन्जावा बोरैहाय दे थाहैनो हादों एबा फिसालाखौ गोसोखांगोन ना खाङाखै बेखौ जोङो दा बुंनो हाला।
दायो जोङो आंनि भिडिअ जार्नेलिस्टनि हेफाजाबाव आङो बे सोमस्रि नार्जारिनि फिसाजो फिसालाखौ आं दिन्थिफुंनो नाजागोन फिसाजोआ उन्दै नालाय बुजिनो हास'वाखै बियो दायो एसे गाबदों मानो होनबा बिमाया गालांनायनि दुखुबो थायो लोगोसे आरो बेराफारसेखै आहार गारैबो जायो दायो जोङो फिसालानाव सोंगोन दे बिमाखौ माबायदि गोसोखाङो एबा गोसोखांगोन ना खाङा बिमाखौ राजा नों आइखौ गोसोखाङो ना खाङा खाङो ओमफ्राय नों आइखौ न'आव फैनो लुगैना लुगैया लुगैयो गोसोखाङो ना गोसोखाङो नोंनि मुङा मा रानि हा अनसुलि नार्जारि आरो ना नों आइखौ गोसोखाङो ना ओमफ्राय नों आइखौ फैनो लुगैना लुगैया दा लुगैयो देला आइखौ लेंहरलाय नों खनसे न'आव फै होननानै देलाय फैयोना फैनांगौ ना आइया दायो जोङो सोमस्रि नार्जारिनि फंबाय असे बे फंबाय असेनिफ्राय जोङो फंनैसो मिथिनानै लागोन दे बिब'खौ न'आव फैनायनि जाहोनाव माबायदि खावलायहरो एबा बिब'खौ न'आव फैफिननायखौ लुगैना लुगैया बेनि सोमोन्दै जों एसे मिथिनानै लागोन फंबायनिफ्राय बाबु नोङो नोंसा आब'खौ न'आव फैफिननायखौ लुगैना लुगैया नोङो लुगैयो मानो लुगैनाय नङा लुगैयो आंबो गथ' गथाय दं साथाम गथ' गथायनि लाइफनि खोथा मोनसे दं बिसोरखौ माबा मोनसे खालामनांगोनथ' बिनि थाखाय फैनांगौ फैथारनांगौ आरो ना फैथारनांगौ नोंसा गुमैया ओरैनो मा मावो ओरैनो खामानि मावगासिनो दं जों महाराष्ट्रआव खामानि मावो हेराइ जुवा ছোৱালীজনীৰ আপোনাক ভাগিন নাতি ছোৱালী এই নাতি ছোৱালীয়ে আপোনাৰ আজি হেৰাই যোৱা 2 দিন হ'ল লগতে ল'ৰা ছোৱালী 3টা আছে এই 3টা ল'ৰা ছোৱালীক এৰি পিনি হেৰাই আছে আপোনাৰ নাতি ছোৱালীজনী এই নাতি ছোৱালীজনীৰ সন্দেহ বা অনুভৱ কেনেকুৱা আছে আপোনাৰ মোৰ সন্দেহ একো নাই মইতো দেখা নাই আৰু কথা হ'ল মই শামশ্ৰী নাৰ্জাৰীক মই হেতুৱে অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ যতেই নাথাকক মোৰ নাতিকেইটা মনত পৰি 3টা নাতি এৰি থৈ গৈছে কলৈ গৈছে আমি ক'ব পৰা নাই তাই যদি ক'বাত কোনবাই যদি হেৰি কৰি কিডনেপ কৰি যদিও লৈ গৈছে ফোনটো ৰিচিভ কৰিব লাগে ফোনটো ৰিচিভ কৰি নিজ ঘৰলৈ ল'ৰা ছোৱালীবোৰ মনত পৰি ঘূৰি আহিবৰ কাৰণে মোৰ নাতিজনীক মই অনুৰোধ জনাইছোঁ পুলিচ প্ৰশাসনক কিবা এটা এজাহাৰ দাখিল কৰিছিলে নেকি আপোনালোকে আমি কৰা নাই মাকে কৰিছে বুলি কৈছে কেনেধৰণে কৰিলে মই এইখিনি গম নাপালোঁ তথাপিতো মোৰ ফালৰ পৰা মই এটা অনুৰোধ জনাওঁ বগিন্দি আৰক্ষী চকীত বাৰপ্ৰাপ্ত বিষয়াক জনাইছে যেতিয়া আপোনালোকে অকণমান গুৰুত্ব সহকাৰে এই কথাষাৰ ল'লে আমি নিশ্চয় সুখী হ'ম আৰু আপোনাক আমি বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ শামশ্ৰীক আপোনালোকে গুৰুত্ব সহকাৰে ল'বলৈ মোৰ ক'বলগীয়া বিশেষ ইমানেই আৰু লগতে আপোনাক যোগাযোগ কৰিবলৈ আপোনাৰ কণ্টেক্ট নাম্বাৰটো এবাৰ কৈ দিয়ক যদি তাইক যদি কোনোবাই গম পায় তেতিয়াহ'লে মোৰ নাম্বাৰটো আপোনালোকে কল কৰিব পাৰিব মোৰ নাম্বাৰটো হৈছে 9864649939 মই আৰু এবাৰ কৰিছোঁ মোৰ নাম্বাৰটো তাইক যদি কোনোবাই গম পায় তেতিয়াহ'লে এই নাম্বাৰত আপোনালোকে মোক কল কৰিব পাৰিব 9864649939